सनितपुर जिला बर' थुनलाइ आफाद आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै मुंख्लं सान फालिदों। बर' थुनलाइ आफादा रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लंफोरखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो 28 सेप्तेम्बर खालारखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थादों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै सा दिखियाजुलिनि सिङाव थानाय बेलासिगुरि गुदि फरायसालियाव मुंख्लं सानखौ फालिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा पनिन्दर बसुमतारिया लोगोसे जिउनां सोद्रोमा लीलाधर बर', सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी, नेहाथारि कमल कुमार मोसाहारि, लेङाइ आफादगिरि हादान्द ब्रह्म, गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद बसुमतारी, नेहाथारि बलेन बसुमतारी आरो ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि गोरायुंफोर, फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे सोलोंथाइ सांग्रांथि मेलबो लाफानाय जायो। आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारीनि मासि लाना दैदेननायाव बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनि सांग्रांथिजों लोगोसे आथिखालनि ओनसोलनि जेंना आरो लाइमोनफोरनि जेंनाफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। जों मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो बे 29 सेप्तेम्बर सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो। देग्लाय जों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादजों जथायै दिनैनि बे बेलासिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायावहा खुंनाय जादों। जों गिबि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय लोगोसे बिथांमोननि मुङावहा फांसे फांसेयै बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिखौ लादों आरो दायो बे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै जों मोनसे थासारि सोमजिनो लागि सोलोंथाइ आरो समाज सांग्रांथिनि सायावहा मोनसे सावरायमेल लानाय जादों। फरायसाफोरखौ लिंदों नामा बेयाव? फरायसाफोरखौबो लिंनाय जादोंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय दा हाइस्कुलनि परिखा जाबाय जेला हाइस्कुलनि गथ'फोरखौ मोननाय जायाखै। दा जों गुदि हलबनि आरो गेजेर फरायसालिनि गथ'फोरखौ मोननाय जादों आरो लोगोसे बिगोमा बिथांमोनखौबो लानाय जादों। नोंथांमोनहा मोनसे मिजिं दङ नामा जे दिनैनि गेजेरजों बेबायदि सोलोंथाइ सांग्रांथि मेल लादेरदों? नोंथांमोना बे सोलोंथाइ सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों माबा मोनसे मुलाम्फा जागोन होनना सानदों नामा? जों मुलाम्फा जागोन होनना सानदों, मानोना जों बे मेलनि गेजेरजों जोंनि जा बिगोमा बिथांमोना फैदों बिथांमोनखौ जों सोलोंथाइजों थांना थानाय हिसाबै सोलोंथाइनि गुदि सोलोंथाइ न'आनो जाबाय फरायसालियानो जाबाय न'खरनिफ्रायसो सोलोंनायनि जुरिजेन। बे हिसाबै गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ बिथिङावहा जौगालांनायावहा न'खरनिफ्राय माने जुरिजेननानै गोजौ थाखोसिम आगबारिलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेबायदि लाखानाय जादों। जों गुदि बर' थुनलाइ आफादनि माबाहा जों जिल्ला आफादा थांनानै एवारनेस प्रग्रामजों फोजाखां हाबाफारि लानानै बे हाबाफोरखौ लानाय जादों आरो दिनैनि नैबे मोनसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय नोंथांमोनहा बेयाव आलासि महरै सोर सोरखौ हांख्रायनाय जादों आरो बबेनिफ्राय? जों बे बिथिङाव जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना दङ, लोगोसे जों सेन्ट्रेलनि जा दैथायहरजानाय मिरु मावफुं सोद्रोमा फनिधर बसुमतारी सार बिथांखौ लिंहरनाय जादों। जों दिनै जोंनि रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि जि जोहोलावथि दिन्थिनाय बे हाबाफारिया जोंहा दिनै 28 सेप्तेम्बर दिनैनि बे सानावहा बेलासिगुरि गुदि फरायसालियाव जादों। जों बेखौ सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जोहै जों दिनै बेखौ खुंफुंनो हादों। आरो जों मोनसे बाथ्राखौ बेहाय बुंनो नागिरदों जे जोंनि रमान हांखोनि जि सोमावसारनाय, बे रमान हांखोनि सोमावसारनाया जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे माइलस्टोन। बे माइलस्टोननि दारैनो जों दिनै गोबां बर' फिसाफोरा बर' रावजों सोलोंथाइ लानो थाखाय गोसो थुलुंगा मोनदों। बे गोसो थुलुंगानायनि गेजेरजों जों दिनै बेसेबांबा मोनसे गेरेमसा हारि जाफैदों। जोंनि राव थुनलाइ बेफोर गासिबो जौगाखांदों। बेजों लोगोसे जोंनि रावखौ जों मोनसे शेड्युल्ड लेंगुवेज हिसाबैबो जों गनायथि होनो हादों।
ओंखायनो जोंनि बे रमान हांखोनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ गारनानै थांबाय बिथांमोना जोंनि मोनसे इन्सपाइरेसन जोंनि थुलुंगा आरो जों अरायबो बिथांमोनखौ गोसोखांबाय थागोन बिथांमोननि जि मावना गालांनाय जि बोसोन जि थांखि जि नोजोर बेफोर जोंखौ अरायबो हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय अरायबो गोसो थुलुंगा होगोन गोजोन्थों। गिबियाव आङो जाय बिथांमोनहा रमान हांखो सोमावसारनानै मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम आङो खर' गंलायनाय बावदों मानो होनबा बिथांमोना हारिनि थाखाय जाबायदि बावसोमलांबाय बेखौ जों जेब्लाबो बावनो हाया। दा जोङो मैयानिफ्राय गुदि आफाद हिसाबै मैयानिफ्राय जोङो 27 सेप्तेम्बर बेखौ सोरबां बिहुराम बर' बिथांनि जोङो मुंख्लं सानखौ मैया फालिलांबाय। दायो नैबे दिनैनिया जथायै जे 28 सेप्तेम्बर बियो जथायै जोङो सारिखोजिल गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद बेखौ जोङो जथायै दिनै 28 सेप्तेम्बर मुंख्लं सानखौ जोङो फालिबाय। बेवहाय जोङो मोनसे हाबाफारि लाफादों सोलोंथाइ आरो समाज सांग्रांथि मेल बेखौ जोङो लाफादों। बेवहाय जोङो रायजो राजाफोरखौ खोब मोजाङै बाहागो लानाय जोङो मोननो हादों। दा बेवहाय फरायसाफ्राबो फ्राय बाहागो लादों। एमइ सेक्सननि क्लास 8 निफ्राय लानानै एलपि सेक्सनसिम फरायसाफोरा बाहागो लादों। दा बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो जाबायदि बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होदों बेनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों। लोगोसे बेवहाय जोङो फरायसाफोरनि मोनसे रोंगौथिखौ जों नुदों। बेवहाय मोसानाय मुसुरनाय बेवहाय गथ'फ्रा बाहागो लादों बेनिखायनो जोङो गोजोननाय मोनदों आरो। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां